আছে বহুত ডকুমেণ্টবিলাক আছে আৰু আগৰ কেছবিলাকৰ ৰেকৰ্ডবিলাক আছে পুলিচে আমাক জনাইছে গতিকে আমিতো কোনো মানুহ বিনা কাৰণত মৃত্যু হোক এইটো আমি কেতিয়াও নিবিচাৰোঁ কিন্তু কোনোবা যদি আইন কানুন হাতত তুলি লৈছে কিবা ক্ৰাইম কৰিছে সেইটোতো পুলিচে একশ্যন ল'ব গতিকে ইয়াৰ ওপৰত পুলিচে স্পষ্টীকৰণ দিছে গতিকে ইয়াৰ ওপৰত বহুতখিনি কথা ক'ব লগা আছে বুলি মই নাভাবোঁ কাৰণ खुलुमबाय बिथांखि ब्लग चेनेलाव गोदान मोनसे भिडिअ लानानै गनाय जाबाय आसा खालामदों रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै स' रायजोफोर जोंनि बर' हारिया मानि थाखाय न्यायखौ मोननो हाया थांनाय समावबो जनक बसुमतारीमोनखौहाय नंखाय फेक इनकाउन्टाराव गावथारबाय बेनि साजाखौबो दिनैसिमबो जोङो न्यायखौहाय होनायखौ नुनो मोनाखै दिनैसिमबो जनक बसुमतारीनि दायनिगिरिखौहाय साजा होनायखौ जों नुनो मोनाखै आरो खेराराम बर'नि जायगायावहाय डिम्बेश्वर मुसाहारिखौहाय नंखाय दायाव गावथारबाय बेयावबो जोङो गोथै सह'आखौनो बेसेबांबा गोबाव दोनहैनाय नुबाय पस्टमर्टम फरेनसिक टेस्ट खालामनो थाखाय इसेबां सम मानो लायो बेयो जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनि माखासे गेलेनाय फावथिना रायजो आसाम गभर्नमेन्टआ डिम्बेश्वर मुसाहारिखौ माबोरै दायनिगिरि साजायनो हागोन बेखौ लानानैसो बिसोरो पस्टमर्टम गोथैखौहाय इसेबां दिन लांनानै हस्पिटालाव जाहाथे बै डिम्बेश्वर मुसाहारि दाय गैयैखौहाय दायनिगिरि साजायनो बेनो मेन थांखिया स' रायजो राजाफोर जोंनि बर' हारिया गावजों गावबो खौसे गैया रायजो राजायाबो खौसे गैया लिडार्सफ्राबो खौसे गैया दिनैहाय जोङो नुनो मोनबाय बर' हारिनि गेजेरावहाय गोबां ओरैबायदि दाङाबाजि बेले बेजे दावराव दावसि नांलाय खमलाय लिडार्सजों लिडार्स रायजोजों रायजो गोबां मानसिया आंखौहाय कमेन्टनि गेजेरजोंहाय खोथा बुंदों जोङो जाहैबाय बाहेरायाव फैनानै दंफैयो आङो गावनि जायगाखौ नागारना गुबुन जायगायाव फैनानै उदै फिसिफैदों बेखौ लानानै माखासे मानसिया बुंदों नोंसोरखौ सोर थांनो थिनदों बाहेरा देशआवहाय नाथाय जाय बिथाङा जोंखौहाय बाहेरा देशआव थांनायनि थाखाय खोथा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै ला जोंखौहाय रांखान्थि अबस्थायानो बाहेरायावहाय थांनो थिनो जुदि जोङो बाहेरायाव मावनानै मोननाय रांखौहाय जोंनि बड'लेण्डआवनो मोननो मोनब्ला अब्ला जोंबो बाहेरायाव फैनो गोनांथि जानाय नङा आं दिनैनि समावहाय दानि गोदान सरकारखौ नैबे मोनसे खोथाखौसो मावजानो सानो माखासे खोथाखौ बेखौसो मावजानो लुबैदों बड'लेण्डनि गेजेरावहाय माखासे फेक्टरिफोर बानायोब्ला माखासे कम्पानिफोर बानायनानै होयोब्ला गारमेन्ट्सफोर बानायनानै होयोब्ला बेफोरखौहाय जुदि बड'लेण्डआ बिटिआर गभर्नमेन्टआ बानायनानै होयोब्ला निश्चय जोंनि रायजो राजा बिदा फंबाय आइ आफा जाम्बा जाम्बि लेखा गोरों लेखा रोङै गासैबो मावनानै दांनानै जानो हागोन होननानै आं सानो सासे आइजोखौ आङो मोजां मोनदों जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जोङो खोनानो मोनदों बिथाङा दिनैहाय दखना फाननानै गावनि हारिनि ड्रेसखौहाय बानायनायावहाय मदद खालामनो थाखाय खमब्लाबो 50 जन मानसिखौहाय बियो उदै फिसिनानै दं जुदि बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय सानखांनानैहाय गोरों गोरा मानसिफ्रा मावोब्ला अब्ला बै लेखा रोङि मानसिफ्राबो मावनानै दांनानै बेयावनो जिउखौहाय खुंलांनो हागौमोन थिग बेबायदिनो गुबुन स्टेटनि मानसिफ्राबो बेफोरबायदि बानायनानै होनायनि थाखायसो दिनैहाय बिसोरो गावनि नांगौखौहाय बुथुमना लानो हायो आरो गावसिनि लेखा फरा रोङि मानसिफोरखौहाय बेयावनो हाउस किपिं सोनानै बेयावनो हाजिरा लेबार मावनानैहाय बिसोरो फोथांनानै दोनो जाय बिथाङा बाहेरायाव थांग्राफोरखौहाय बखिदों बेयो जानो हागौ बुरबक
बिथाङा बिमा बिफानि सिङाव जाग्रा बिथाङा बाहेरानि परिस्थितिखौहाय जेबो बुजिया आरो बिहा फिउचारनि थाखाय माब्लाबाबो साननाय गैया नोंथांमोना सानदों जानो हागौ साख्रिजोंल' मानसिया थांनानै थायो साख्रि लानानैल' मानसिया न'खरखौ खुंलांनो हायो साख्रि लानानैल' मानसिया डेभेलप खालामनो हायो नेभार न' जायफ्रा एजुकेटेड लेखा गोरों बिथांमोनासो साख्रि मावनानै जानानै थानायसै नाथाय जायफ्रा लेखा रोङा बिसोरो मा राननानै थैनायसै नामा बेनिखायनो नोंथाङाबो सानै हयै बुं बाहेरायाव थाग्रा मानसिफोरखौ बाहेरायाव थाग्रा मानसिफ्रा ओरैनो फैयाखै गाव गावनि न'खरखौ फोसाबनो गावनि फिउचारनि थाखाय माखासे आथिनानै लानो होननानैसो बाहेरायाव फैदों रायजोफोर दिनै दावराय देख्रेबमा जेलाव दङ दावराय देख्रेबखौ बख'नो थाखाय माखासे मानसिफ्रा ओरैबायदि होननानै बुंदों हारिनि रैखाथि होनदों दावराय देख्रेबखौ नाथाय आं हारिनि रैखाथि होननानै दावराय देख्रेबखौ गनाया रायजोफोर नोंथांमोना मा सानो सानबाय था दावराय देख्रेबा माब्लाबाबो हारिनि रैखाथि जानो हाया हारिनि रैखाथिया जोंनि सिरुसिथाय जेलाव जोबजानाय रन्जन दैमारि सारासो हारिनि रैखाथि आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङासो हारिनि रैखाथि एक नाम्बाराव जोङो रन्जन दैमारि सारखौहाय बियास नाब्ला सारखौहाय हारिनि रैखाथि होननानै बुंनो हायो हारिया एनडिपि नङाब्ला थांनानै थानाय नङामोन दिनै हारिनि रैखाथि होग्राया मेन फाउन्डार दैदेनगिरियानो जेलाव जोबजानानै दं बिनि सोमोन्दै मानो खुगा बेखेवा जाया नोंबां जाबां खोथा बुंलाबायनानै गोदाव सोराव खोथा बाहायनानैहाय दायनिगिरि जेलाव जोबजानानै दंहैयो बेखौ मानो हारिनि रैखाथि आंथ' बेखौसो सानो इलेक्सन जोबनायनि उनावसो दावराय देख्रेबखौ बख'योब्लाबो जेबो गोरोन्थि जानाय नङा होननानै मानो होनोब्ला दावराय देख्रेबमोन बायदिया समाजखौहाय गुदुं खालामनायनि थाखायसो जेलाव जोबजानानै दङ दावराय देख्रेबाथ' आर्मस लानानैहाय हारिखौ रैखाथि खालामाखै रन्जन दैमारि सारासो बर' हारिखौहाय सान्दुं अखा बार दै खाथिनानैहाय रैखा खालामदों गुबुन हारिफोरनिफ्राय जोङो दावराय देख्रेब बायदिखौहाय अनसायनानै लाब गैया माखासे मानसिफ्रा बुंदों हारिनि रैखाथि माने जाय क'क्राझार लकसभानि एमपि नब कुमार बर'निया बिथाङाखौ जे दावराय देख्रेबा एफआइआर खालामनानैहाय ट्राइबेल नङा होननानै सिनाखि होनो हादों गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय नटिस फैनायखौ नुनो मोनदों बेखौ लानानै दावराय देख्रेबखौ हारिनि रैखाथि होनदों माखासे बुजिनो रोङि मानसिफ्रा नाथाय बुजिनो गोरों मानसिफ्रा बेफोरबायदि खोथाखौ बुङाखै आंनि साननाय बायदिब्ला बे नब कुमार सर'नियाखौहाय बारग' सरकारानो सानस्रिखादोंमोन सिगां दा फैयै फैयै गोदान सरकार सफैनायखाय बेखौहाय बिसोरो एगेन्स्ट गोदान सरकारजों एगेन्स्ट लानो थाखायसो बे खामानिखौहाय मावदों नङाब्ला सिगांनो मावनो हायोमोन बिसोर बै समावनो बिपिएफनि गभर्नमेन्टआव नोंथांमोनासो मा सानो आंनि साननायाला बेनो 27 जानुवारि 2020 मायथाइ बै समावहाय बिटिआर एकर्ड जाबाय बेनिफ्राय लानानै बर' हारिया सारा मुलुगावनो सिनाय जाबाय भारतनि संबिधान 8 सिरियावबो बर' रावा सोजाबाय बे रावखौ सोनो थाखाय बे रावखौहाय सिनायहोनो थाखाय बर' हारिनि कालचार हारिमुखौहाय दिन्थिनो थाखाय मिथिहोनो थाखाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय हाग्रामा महिलारियाबो शिफ्ट जादोंमोन हाग्रामा महिलारियाबो हारिखौ रैखा खालामनो हारिखौ सिनायथि होनो थाखायसो शिफ्ट जादोंमोन नाथाय 17 बोसोरनि गेजेराव हाग्रामा महिलारिया मानो गावनि बर' हारिखौ सिनायथि होनो हायाखै रायजोफोर जेब्लानाखि आङो बेंगालरावहाय 2007 मायथाइयाव फैदों बै समावहाय जोंनि बर' हारिखौहाय मिथियानो बुजियाबो गुगोलाव सार्च खालामब्लाबो मोना अब्ला जोंनि बर' हारिखौ सिनायहोनो थाखायसो हारिखौ रैखाथि खालामनो थाखायसो हारिनि आसार खान्थिखौहाय दिन्थिफुंनो थाखायसो शिफ्ट जादोंमोन दा हाग्रामा महिलारिया
ना हाग्रामा महिलारिया गारि मटर बायथुमना लानो लामाल' फोसाबनो न' बां लुख्रुबनो हा हु बायना लानो थाखायसो सिबिजाया नामा बर' हारिनि थाखाय दिनै जुदि हाग्रामा महिलारिया हारिनि सानदोंमोनब्ला 2020 मायथाइनि सिगांनो बर' हारिया भारतनि संबिधानावहाय सोसनजानो नांगौमोन मानोथो सोसनजायाखै मानोथो सिनाय जायाखै जोंलाय गुबुन हारिफोरजोंलाय दिनैनि समावहाय नोंथांमोना बेंगलर बायदियाव फैनानैहाय जुदि सोरबाफोर सोङोब्ला बर' होननानै बुङोब्ला बिसोरो सिनायनो हाबाय मिथिनो रोंबाय सिनायबाय बर' होननानैहाय मिथियै नर्थ इस्टनि बर' बड'लेण्डनि होननानै सिनायो नाथाय बे रावखौ बे भिडिअखौ लानानै सोरबा मेलेमजिबि मानसिया माबा मोनसे खोथाखौ बुंनो हागौ बिटिआरआ इमप्लिमेन्टेसन जायाखै बाबु होननानैहाय बुंनो हागौ आंखौहाय आं मिथिगौ बिटिआरआ इमप्लिमेन्टेसन जायाखै होननानै नाथाय थेवबो लासै लासै जालांगोन एसेबां हाखा दावरा नङा सरकारनि खामानिया जोङो बयबो मिथिगौ जायफ्रा एगेन्स्ट पार्टी बिथांमोनासो हाखा दावरा जाजानो लुबैनायखौहाय जोङो नुगासिनो दं थ' रायजोफोर आङो गोबांथार खोथा बुंबाय बे बुंनाय रावफ्रा माखासे मानसिफोरनि थाखाय गोरोन्थिबो जाबाय जानो हागौ आरो जुदि नोंथांमोना गोरोन्थि जाबाय होननानै सानदोंब्ला गावनिनो बर' फिसा होननानै आंखौ निमाहा हो आरो जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय नोंथांमोना हाजासे शेयार खालामनानै हो जेन' आंनि बे बुंनाय रावाबो बैसोर बायदि मानसिनिसिम नुजाहैनाय बायदि रायजोफोर आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि